हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो फुंनि सम ओमफ्राय आङो इसुङाव फैबाय आरोना ओंखाम एसे जाना लानोसै दुगैखांबाय खर लोबखांबाय नै खानायाबो रानबाङाखै दा ओंखाम जाखांनासो फोराननोसै आङो खानायखौ दसे सान्दुङाव जनानै गिसिथार नङाबा एसेयावनो गगा मोनो आङो खानाय गिसिजो थासोमबाय थाबाथाय। ओमफ्राय मटर आलु संनानै लाबाय आङो फुङावनो ओमफ्राय नै दा एसे फुंनि ओंखाम जाना लानोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। मटर आलु थुब थुबनो संनानै लाबाय आरोना रोसि खम होनानै माने रोसिखौ फोरानबाय आरो एसे ओमफ्राय थुब थुब जानो होना दुन्दिया फरा होनानै संबाय। ओमफ्राय नै गाजर एसे सालाद बानायनानै लाबाय बेजोंनो जानोसै आं दायो फुंनि ओंखाम मटर आलु गाजर सालाद। सान्दुं नांफैबाय माथो जाना लानोसै लोगोफोर एसे। जाथ'आ नोङो मटर गोरलैया गोदै गोदैयैनो दैसुब दैसुबनो जि मोजां मोनजादो। मा जाबोदासो फुङावनो जानोनो हाया आङो आपेल जि मोजां मोजांखा नै फुङावनो लाबोबाय। सान्दुङा गोसाथार जाबाय नै सि गांनैसो सुना होबाय आं फिसा फिसाखो मुजाया रानाबा गाननो मोनगाबाय आंहा दा राननानै थाथोंसैयावनो फिसा फिसा जिफोरखौ ओरैनो सुना होबाय आं ओरैनो थास्लाय स्लाय लोगोफोर। ओमफ्राय नै बानलु फोरानदों आंहा लोगोफोर बानलु फिसा न'नि एकदमबारे जानांगौ फोराननानै बरिया दोननोसै। नैथिंबो नै गोमोनबो ओमफ्राय गोथांबो ओरैनोसो सिरिलांजोबगोन ना खानानै फोरानबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बिथिंजा हाजिरा मावग्राफोरबो दङ हासबेन्डआबो मावफागासिनो आरोना माने जोंहानाव सान्दुं नांबाङामोन ना लोगोफोर ओमफ्राय बिदिनो दंफां दानायफोरखौ दानदों आरोना दाननो होदों दिनैबो मैयाबो साननै जाबाय आरोना हाजिरा लानाया। दा नै सानजौफुनिबो ओंखाम ओंख्रि संनांसिगोन हाजिराफोराबो जागोन नालाय दाना सान्दुङा एकदम जें जें नांफैग्रा जाबाय जोंहानाव लोगोफोर दंफां दानायफोरखौ दाननानै आरोना नङाबा सान्दुङानो नांबाङामोन। दानिया आरामसे सेथ्लायावनो बानलु आरि फोरानजाबाय ओमफ्राय जियाबो नै आरामनो बेयावनो फोरानजाबाय आरोना न'आवनो सेथ्लायावनो नङाबाथ' एकदमबारे फोथारावसो लामहैखानांगौमोन जिफोरखौ सान्दुं नांबाङा नालाय। ओमफ्राय लोगोफोर दायो सानजौफुनि ओंखाम ओंख्रिबो संखांबाय आरोना दा ज'हाय होनोसै। आंथ' सानजौफुनि जाथ'ला साहासो लोंनो लुगैदों आंखो ओंखाम होखांनानै साहा फुदुंनासो लोंनोसै आरोना आङो ओमफ्राय दायो उखैनाय बायदि मोनबा जासिगोन दा जाथ'ला आङो। गाजर सालाद बानायखांबाय गाजर बिट मटर दुन्दिया बानलु गासिबो हाजोब्बाय ओमफ्राय संख्रि लगायबानो जासिगोन आरोना लोगोफोर मटर गोरलै। ओमफ्राय नै बिथिंजा ना फ्राय एवखांबाय आरोना एकदम फ्राम फ्रामनो ना फ्राय। ओमफ्राय नै दालि दासो मोनदों आरोना एकदम दुन्दिया फरा होनानै दालि संखांबाय। ओमफ्राय नैबेयो मटरजों आलु लाब्रा दानि फुंनि दालि दहायनिया लाब्रायालाय फुंनिया जाखोना मटर आलु लाब्रासो ना नों थोरसियाव दोनसै आं दे जाफैदो नोंबो जादो फुङावबो जायाखै नोङो माबायालाय दै गुदुं गैयाना ओइ नाय दै गुदुं फुदुंदो थिख्लियाव दालि ओंख्रि मटर आलु लाब्रा गाजर सालाद ना एवनाय जादो जाबाय था लाल साहा फुदुंना लोंनोसै आङो नै दायो लोगोफोर साहा एसे लोंनो नागिरदों आरोना ओमफ्राय नै हासबेन्डआ आपेल हागासिनो आं जानो बादोंमोन ओमफ्राय उपाय गैया नै जानांसिगोन। जागोन ना फिसा फिसा हाबावनांगौ फिसा फिसा हा एसे दाबो माखै फारसे खुलिबाय दं। ओंखाम मोनबाय
दोनियो ओंखामा मोनसे हुइसेल होबाय खनसे माने ओंखामा थैनि संफिनबाय आरोना लोगोफोर मानि थाखाय दा आङो नै पुरिजों सा एसे लोंना लानि आरोना लोगोफोर बिसोरो हासबेन्ड मोना ओंखाम जाखांबाय पुरिया बारा जानाङा गांथामानो लादो सन पुरिखौलाय थाव बुस्थु ओंखाम जानो हाया जायो ओंखाम जानो हायियाव नि आपेला जा नङाबा नै नारें खमलाफोरा जा जागोन गासिबखौबो जाजोबगोन बिदि होननायानो जादों जानो हायाबाबो जा होनबाय थायोबालाय जागोन गासिखौबो जाजोबगोन आङो बिदि होनखानांसिगोन ना जानो बाबा जायो इखो थावनि बुस्थु जानो मासि गोदै ओमफ्राय मोननोखौ दाय जासिगोन दे दे बयथ' गोदैखा दाय जागोन आङो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बेबायदिनो आङो जेसेबां हायो ससेबाबो लानानै होलांबाय थानो नाजागोन आरोना लोगोफोर हानायखिनिखौ नाजालांगोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन बाय बाय